Hello रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। दिनै मोनसे गोनांथार खौरांनि थाखाय बे सुंद' भिडिअ'खौ लाबोनाय जादों। मैया माखासे गामिफोरखौ बड'लेण्ड टेरिटरियाव थिसननाय जाबाय। मोननै डिस्ट्रिक्टनिफ्राय बैफोर गामिफोरखौ थिसननाय जादों। बिश्वनाथ आरो सनितपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय। बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय जोंहा 12 गामिफोर दं। बेनिफ्राय सनितपुरनिफ्राय 7 गामिफोर दं। गामिनि मुंफोरखौ फारियै बुंनाय जानोसै। आगोलाव बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि गामिनि मुंफ्रानो जाबाय लाखि फोथार, जय सिटी, बसगार बालिजान, पासलगी मिलनपुर, बलामगुड़ी, हिमाजुली, गजनजुली, नंबर 1 जयपुर, गजनपुर, बीमारी लखीपतार गांव, रंगपुर, नंगारियागढ़ बालिजान, बिसोरनो जाबाय बिश्वनाथनिफ्राय। दानिया सनितपुरनिखौ बुंनोसै। उराहिलगा, गदाजुली, दपदपी, मानसरी खासारी, बनेगाव, हांमापुर, औवाबारी, दैमाजुली, हाथरखिपारा। बिसोरनो जाबाय गामिनि मुंफोर। बेसोर गामिया दानिया उदालगुरि डिस्ट्रिक्टआव थिसनजाबाय। बेयो मोनसे मोजां खौरां जोंनि थाखाय। आरो आं बुंनो सानो बेयो मोनसे बड' एकर्ड 2020 नि माइलस्टन्स। बेयो मोनसे माइलस्टन साननानै लाबाय आं। मिजिंथियो आरो उनावबो बेबायदिनो गोजोन गोथाव खौरां BTR गभर्नमेन्टआ लाबोगोन। Thank you so much. Thank you. Thanks for watching, guys. One day we'll meet again. Until then, read books. Thank you. Thank you so much. Bye-bye.